नुबाय आङो देग्लाय थांनाय 17 बोसोराव बिपिएफ सरकारनि समाव लाइमोन जौगानाय मोनसेबो आं आसनि नुनो मोनाखै। थिग बेबायदिनो जोंनि थांनाय 5 बोसोराव इउपिपिएलनि जि सरकार ट्रेक्टरनि सरकार बिथांमोननि समाव आङो लाइमोन जौगानायनि थाखाय मोनसेबो बिथांखि आं नुनो मोनाखै। फैबाय थानाय समाव आं लाइमोन हिसाबै जोंनि लाइमोनफोरखौ जौगाहोनो थाखाय जायफोर ग्रेजुवेट सेंग्राफोर फरायनाय माने ड्रप आउट जाबाय बिथांमोनखौ जों माबा मोनसे आखायाव खामानि होनो हायो नामा, सरकारि बिथांखिफोर होनो हायो नामा, बिनि सोमोन्दै आङो जोंनि फैबाय थानाय समाव आं देरहालाङोब्ला जोंनि सरकारखौ आङो दाबि दैखांगोन आरो लाइमोनफोरखौ संस्थापन होनो थाखाय आङो नाजागोन। गोबाङानो मिथिया दि सेन्ट्रेल गभर्नमेन्ट माने मा आरो नेसनेल पार्टि माने माखौ बुजि मोना। दा नोंथांमोना मा बुंनो सानो दे सेन्ट्रेल गभर्नमेन्ट फैनाय लोगो लोगो बेसेबां डेभेलपमेन्ट जायो, रिजनेल थायोबा बेसेबां डेभेलपमेन्ट जायो मा बुंनो सानो? नायसाव दायो बुंनो थाङोब्ला जोंनि मानगोनां नरेन्द्र बिथाङा दैदेनगासिनो दं। दिल्लीनिफ्रायनो जोंखौ नायहरगासिनो दं। जोंनो न' हरदों, लेट्रिन हरदों, जोंनो गेस हरदों। बे नङा होमबा दिल्ली नङा होमबा बियो? PM किसान हरदों। दिल्लीयाव जिरायनानै बिथाङा जोंखौ नायहरगासिनो दं। थिग बिदिनो जोंनि दिसपुराव जिरायनानै जोंनो डक्टर हेमन्त बिस्व डांगरिया बिथाङा जोंनो गथ' गथायफोरनो इउनिफर्म हरदों, साइकेल हरदों, एडमिसन फ्रि खालामना हरदों, अरुण'दय हरदों आरो गोबां गोबां आसनिफोरखौ जोंनो हरदों। लाखपति बायद'खौबो हरगोन ना, गोबां आसनिफोरखौ हरदों आरो जों बेखौ सहस खालामनो थाखाय थोंजों मोननो थाखाय सिस्टेमखौ थिग खालामनो थाखाय जोंनो बिजेपिया दरखार। बिथांमोननि जि मानगोनां नरेन्द्र मदि बिथाङा जि भारत दाफुंनो थाखाय जि सिमां नुदों, थिग बिदिनो जोंनि डक्टर हेमन्त बिस्व डांगरिया बिथाङा जोंनि आसामखौ, आसामनि जनगोष्ठी जाति बेसेबां दङ बिथांमोनखौ दैदेननो थाखाय जि सिमां नुदों, बे सिमांखौ जुदि मोगथाङाव जाफुंहोनोब्ला जोंनि बिटिसि ओनसोलाव बिजेपि सरकार फैनाया मोजां। मानो होनब्ला एखेलगे लोगो नांनानै खामानि मावोब्ला डेभेलपमेन्टआ बांसिन जायो। गोबां माने काउन्सिलफ्राव जों नुनो मोनदों दिनै कार्बि आंलं गोबां जौगानाय, ग्रोम ग्रोम जौगानाय, दिनै जोंनि बिटिसिनिख्रुइबो बांसिन जौगानाय बिथांमोना। आरो बिदिनो गोबां जायगायाव दङ, गोबां जायगायाव दङ जौगानायखौ जों नुनो मोनदों। नाथाय बिनि जायफोर MCLA EM रिजनेल पार्टिफोरनिफ्राय जायो बिथांमोननि गेजेराव थांनो हाया, बिथांमोननिफ्राय बिख'ना लाबोनो हाया। बै सुबिदानि थाखायसो जोंनि बिजेपिया बिटिसि ओनसोलाव गोनां आरो। बिटिसिनि जिथु खुंथाय, बे खुंथायनि जिथु सिस्टेम, बे सिस्टेमा जायाखै होननानै हिमन्त बिश्व शर्माया बारे बारे बुंगासिनो। दा नोंथांमोननि सरकार फैयोब्ला सिस्टेमा माबायदि जाथावना बा जायो? दायो नोंथांमोना मिथिगौ, मोजाङै मिथिगौ, साख्रि ओंखारबाबो माने न'खरनि बंख'फोरासो मोनो ना। नोंथांमोननि जुरै दा नुगासिनो दं। आसनि मोनब्लाबो माने मोननांगौ मानसिया मोना, न'खरनि दारैसो मोनो। दिनै गोबां आसनि जोंनि बिटिसिआव दङ, नाथाय रावबो मिथिनो मोना। बिटिसिआव गोबां आसनि दङ, अनसुंथाइ बिथांखि, माइनाव सोरां बिथांखि, गियान सोरां बिथांखि, आलारि सोरां बिथांखिनो, माबा पिक मिसननो, लाइभलिहुड मिसननो, गामि लेभेलाव आं गोबां मानसिखौ रावबोआनो मिथिया। मोनगोननो नोआवसो दङ दाबो, नङा होमबा? खिन्थु दासिमबो माला जागायगोन? 5 बोसोर जोबलांबाय, अब्ला रायजोफोरा माबोरै फोथायबावगोन? सिस्टेमा बेनो जागोन जे जोंनि समाव फैयोब्ला PMI न' जिथु बनायगोन बेखौ जोङो थिकादारि सिस्टेम नङा, जाय बेनिफिसियारि बेनो मावनो मोनगोन। MGNरेगा जायनो जब कार्ड दङ, बे जब कार्डनि अधिकार जब कार्ड मावग्राफोरा गावनो मोनगोन, बेयाव खुनु थिकादारि सिस्टेम नङा। दायोथ' जोङो PMI न' जोंनि गेजेराव नोंथांमोना गोबां दङ। नोंथांमोना जुदि इच्ছা खालामोबा निउस माने रादाब दैखांनो हागोन जे आधुरा आधुरा गोबां जायगायाव जोंखौ बुङो, गोबां जायगायाव बुङो जोंखौ दाबि दैखांदों। खिन्थु जोंबो मेनिफेस्ट'आव जों रायजोफोरखौ खोथा होदों, बियो आंनि खोथा नङा, जोंनि दोलोनिनि खोथा बियो। थिकादारि सिस्टेमखौ जों बन्द' खालामगोन न' बनायनायनि समाव, आरो जोंनि जि MGNरेगा लेभेलनि माने खामानि मावनाय बेखौ जों सिस्टेमखौ थिग खालामगोन। PCDCखौ जोंना मानगोनां मुख्यमन्त्रि बिथाङा फोसावगासिनो दं। बेवहाय जोंहा मा खालामगोन? इलेक्सन सिस्टेम जागोन, इलेक्सन सिस्टेम जागोन। आङो गुबुन दोलोजों देरहानायाव हेंथा जागोन आं सानाखै। राजखान्थि दोलोआ जाबाय मोनसे लामा, जरिया वे होनना बुङो होनबा, बेयाव खुनु जाति धर्म भाषाजों जेबो लोब्बा गैया। जोङो राजखान्थि दोलोआ मा खालामो? खुंथायखौ गोहोखौ मोजां खालामो, सिस्टेमखौ थिग खालामो, आरो लोगोसे ओनसोलनि जौगानाय, ओनसोलनि सान्थि खालामनाय, सानफ्रोमबोनि मोनथायखौ मोनहोनाय, बे जाबाय राजनितिक दोलो। बेवहाय खुनु जातिजों खोथा गैया आरो बयखौबो खौसे लानानै जोंनि ओनसोलखौ जौगानाय खामानि मावगोन। आरो जों जिबायदि ओनसोलनि जोंनि थांनाय बर'फ्रा, बुंनो थाङोब्ला थांनाय बर'फ्रा 20 बोसोर धरि आन्दलन खालामनानै, 50 बोसोर धरि गोलाव सम आन्दलन खालामनानै मा जाखो? जोङो गोबां खेथ्रआव जों बन्सित जादों। शिक्षा दिक्षानि खेथ्रआव, लाइमोन जौगानायनि खेथ्रआव,
महिला आइजो जौगानायनि खेथ्रआव बा जोंनि आबादारि जौगानायनि खेथ्रआव जोंनि ओनसोलाव गोबां गोलैसोना दङ। फोसावदिंनाया जोंहा फुंनि 5 बाजिनिफ्रायनो जायो बुंनो थाङोबा। सानफ्रोमबो माने रायजोफ्रा आशीर्बाद होनो फैयो, खबर लानो फैयो। सानसेयाव जों मथा मथि 16टा 18टा जों मिटिं गायो, मेल गायो, जेरावबो माने रायजोफ्रा जोंखौ नागिरो। दा बेखौनो मोनसे बुजायो जे मिथियोदि जोङो रायजोफ्रा फैबाय थानाय समफ्राव बिजेपि दोलोआव भट होगोन आरो।